गोहोनि बिमा दुर्गा फुजा दिनैनिफ्राय जागायजेनदों आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजा आरो आसामनि गासै रायजो राजानिसिम आं बिटिआर सरकारनि बुंथिगिरि जानानै गासैनिसिमबो मोजां हामलायनाय आरो मोजां हास्थायनायखौ जासिहरग्रोदों। बे दिनैनिफ्राय जागायनाय जि गोहोनि जि बिमा थामहिनबा दुर्गा फुजा, बे दुर्गा फुजाया मोजाङै मोजां जानानै थांनायजों लोगोसे जों फैबाय थानाय समाव जाहाथे जों मोजाङै मोजां थानो हायो। आथिखालाव बिटिआर सरकाराव जेरैबायदिहै मोनसे मोजां थासारिजों आवगायबाय थानो हादों, मोजां थासारिजों बिटिआर ओनसोला आवगायलांबाय थानो हादों, बेबायदिनो फैबाय थानाय समावबो आवगायलांनो हाथों। आं बेखौनो गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननो साबायखर बावनायजों लोगोसे हामबाय होननानै बुंगोन।